हमारे डिप्टी कमिश्नर और सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस और उपस्थित मोरमोर और श्रद्धार प्राक्तन एनडीपी नेता और सदस्य सकल और श्रद्धा राइज सिबिनां रायजोफोर गिबियावनो बाहागो लाफैनायनि थाखाय बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आं मिजिंथिदों अबंलावरिनि अननायाव बयबो मोजाङैनो मोजां दङ, बयनिबो नखराव सुख शान्ति दङ, आं बेखौ मिजिंथिदों। दा गोबाव सम जाबाय जोङो सावरायलायनो मोनाखै। माखासे हाबाफारिखौ सरकारि भाबे मावनांगौखाय जों नेनानै दङमोन। रिहेबिलिटेशननि खोथा, केस उइथड्रनि खोथा, मार्टियारफोरनो माखासे एक्स ग्रेसिया होनांगौनि खोथा, दा बेफोरखौ लानानै सरकारजों माखासे सावरायनाय जाबाय थादों। नाथाय कोविड-19 नि थाखाय सरकारनि रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा। इक'खौ होनो नाङा, ओरैनो नर्मेल खालामनो। सरकारनि रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा। थेवबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गोरोबथायाव गावनो दङमोन हिसाबै जेरैखि जाया एनडिपि नि रिहेबिलिटेशना जाग्रोनांगौ होननानै बिथाङा गिबियावनो एनडिपि नि माखासे जि अनसुंथाइ होनांगौ बे हाबाफारिखौ मावग्रोदों आरो दासिम 4,000 निफ्राय बांसिन रिहेबिलिटेशन होनाय जाबाय। गुबुन गुबुन आफादफ्राबो रिहेबिलिटेशननि थाखाय नांगासिनो दङ। नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों जे आसाम गभर्नमेन्टआ एनडिपि खौ जेरैबायदि सन्मान होदों बेबायदि सन्मान गोबाङानो मोनाखै। मैया दाख्लैयो माखासे जायफोर सारेन्डार खालामदों बिथांमोननो 1.5 लाखल' रां होदों, नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेवहायबो स्पेसियेलि बिथाङा बिबुंथियाव एनडिपि नि खोथाखौनो रायखांफिनदों। दा बे हिसाबै जोङो आसा फारिदों थाबैनो जिखिना मोनाखै बिथांमोना मोनगोन। आरो मुंख्लंफोरनि थाखायबो जोंनि आखायाव 8 कौटिल' रां दङ, बेनिखायनो जों रानाखै। मानोना मुंख्लङा बिराद बुरजा जानानै दङ। थांनाय बोसोरावनो जोंनो 100 कौटि होनो गोनांमोन, नाथाय कोविडनि थाखाय गभर्नमेन्टआ होनो हायाखै। आरो जोंनिफ्राय लिस्ट बानायनायाव एनडिपि प्रोग्रेसिव, एनडिपिआर, एनडिपिएस बे मुंख्लंफोरनि लिस्ट बानायनायाव एसे सम लादों। दा बेफोरखौ लाजोबनानै एसे गोबाव जादों। दा फार्स्ट फेज लिस्टखौ जोंहा फेरेंगा बिथांनि दैदेननायाव जमा होनानै दङ। दा बेनि सायाव गभर्नमेन्टआ स्क्रुटिनि खामानिखौ जागायबाय। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बे गासैबो मोनफा मोनफा जागोन। एसे सम नांगौ जादों, मानोना थांनाय बोसोरनैयानो जथेस्थ' एबनर्मेल मोनसे सिटुएसन थांबाय। दा बेवहाय बाहागो लाफैनायफोरनि गेजेराव बेसेया रिहेबिलिटेशन मोनाखै आङो मिथिनो लुबैदों। बेनि सिगाङावनो एनडिपिआर नि बेवहाय सोरबाफोर दङ नामा? बेसेबां दङ? अननानै दङब्ला आखाइ थिखांनांगो। एनडिपिआर निफ्राय फैनाय। आচ্ছা थिग दङ। एस निफ्राय फैनाय दङ ना? एस निफ्राय फैनाय सेंग्राफोर? आচ্ছা थिगानो दङ। जिराय। माने माखासे जोंहा कमिउनिकेशन एसे गेप जादों आरो जों एसे गिदोंबो, माने नाम्बारा बाराद्राय जायोबा कोविडनि थाखाय प्रग्रामखौ खालामनो हानाय नङा होननानै। ओंखायनो दाख्लै जोंहा प्रोग्रेसिभनि दैदेनगिरि बिथांमोना रायलायदोंमोन, सावरायदोंमोन। ओंखायनो जास्ट लेट्स बिगिन, जागायजेननाया जाथोंसै होननानै नैबे मिटिंखौ लाग्रोनाय जादों। दा बे हिसाबै दिनै जोङो बाहागो लाफैनो हाबाय। बिनि उनाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआवनो मिटिंखौ खालामगोन। जोङो जिल्ला मोनफ्रोमावबो रायलायजोबगोन आरो बिनि उनाव जोङो पलिसिफोरखौ लागोन। दा बेवहाय फैनायनि गेजेराव साबेसेसोआ रिहेबिलिटेशन पेकेजखौ मोनाखै? अननानै गसंनाङा, गावबा गावनि जायगायावनो थानानै आखाइखौ थिखांनांगोन। जास्ट नायनो लुबैदों रिहेबिलिटेशन मोनैया। जाबाय, थेंक इउ। दा बेनि थाखाय अलरेडि लिस्टखौ गावबा गाव आफादा बानायगासिनो दङ।
दा बेवहाय माखासे कमप्लिकेटेड सिचुएशन फैयो बे लिस्ट बानायनाय मानाय पुलिस एसपी आईजीपी सब स्क्रुटिनि खालामलायनायाव दा बियो लासै लासै जालांजोबगोन होननानै आं मिजिंथिदों थांनाय 27 तारिखआव आङो चिफ मिनिस्टारखौ बुंदों जिखिनिया थालांबाय बिथांमोननो थाबैनो होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै दा खोथाया जाबाय रिहेबिलिटेशनाबो जाबाय थागोन साख्रिया जेला जेला ओंखारगोन बेवहाय जोङो एकमडेट खालामनो नाजालांबाय थागोन नाथाय गोबाङानो दङ जायफोरा बैसो बारबाय बिसोरो साख्रि मोननाय नङा आरो गोबाङानो थागोन जे जायफोर माबा मोनसे क्वालिफिकेशन नांगौबा बे क्वालिफिकेशनखौ सोलोंथाइखौ बेहा गैयाबो जानो हानाय दा बेबायदि जोंहा गोबां अनजिमा ओंखारगोन दा फारसेथिं जोंहा रायजोफोरनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोर दङ जायफोर साख्रि बाख्रि गैजाया आरो गुबुन फारसेथिं एनडिबिनि माखासे बिबानगिरिफोर बारग' बिबानगिरिफोर एबा केडारफोर दङ जायफोरानोखि साख्रि बाख्रि एबा कुनु सुबिदा गैया दा बिथांमोननि जे जिउ खुंनाय जोङो दिनै रायलायनो बिनि थाखायनो आं रायलायनायनि प्रप'जेलखौ होदों मानोना जोंनियाव दाबो बै बिएससि गोरोबथा जानाय प्राय हाजार जोंनि बै समनि मावथिफोर भलन्टियार फर्सफोर बिथांमोना रिहेबिलिटेशन मोनाखै 1993 नि आरो बिथांमोना गोबां प्रब्लेमाव गोलैनानै दङ बिथांमोना जोंजों रायलायबाय थायो इभेन बिएलटिनिनो माखासे मानसिफ्रा रिहेबिलिटेशनखौ मोनाखै दा बिथांमोनाबो सोलिनो जोबोद उसुबिदा जायो दा बेफोर खोथाफोरखौ जोङो नुबोबाय थादों सोमावसारनायनि समाव दा बेनिखायनो एनडिबिनि गोरोबथा खालामनायफ्राबो उनाव जाहाथे बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनाङा दा बेनि थाखाय जों थाबैनो दानो मेटारखौ जोङो टेकआप खालामनो नागिरदों आरो बेनि थाखायनो दिनै बेवहाय डिसि एसपि जोंहा स्किल डिपार्टमेन्टनि इएम विल्सन हासदा आरो एनडिबिनिनो बारग' दैदेनगिरि बिथां रनजित बिथां सायखं बिथां गासैबो जों ज' फैदों आरो जोंनि सेक्रेटारि बिटिसिनि सासे सेक्रेटारि आङो बेवहाय लाबोदों नरेन बसुमतारी आरो बिथांमोना पिएनआरडिखौ नायगासिनो दङ आरो एग्रिकालचार दा बेवहाय जोङो थिक खालामनो सानदों जे जोंहा क'क्राझाराव जिखिनि बारग' एनडिबि दङ बिथांमोननि गेजेराव सोर मा खामानि मावनो लुबैयो खामानिखौथ' मावखाथारनांगोन जिबाबो मावनांगोन बिजनेसबाबो मावनांगोन थिकाबाबो मावनांगोन दाउ अमा फिसिनायबाबो मावनांगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगोन आरो गाबोन समफोर जेला साख्रि ओंखारगोन सोरबा साख्रि मोनबाय साख्रियाव ब्लड थांबाय नाथाय साख्रि मोनसान्दै बा साख्रि मोना समाव बा साख्रिखौ माबा जाहोनाव मोनदियानो रिजेक्ट जाबाय संसारखौथ' सालायनांगोन न'खरखौथ' सामलायनांगोन दा नैफोरबायदि सिचुएशनाव जोङो खामानि मावनो थाखाय माखासे स्कप जोंहा दङ गोबां स्कप दङ जोंहा दा बै स्कपफोरखौ दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो बिटिआर गभर्नमेन्ट लोगो नांनानै जोङो बोरैहाय प्रायरिटियाव सोर मा मावनो गोसो बेखौ बोरैहाय जोङो मदद खालामनो हायो बिनि मोनसे मेपिं खालामनांगोन आरो बेखौ लानानै आङो फंबाय बिलिरथि आरो बिसोरनि माखासे टीम बिसोरजों आं रायलायबाय थादोंमोन जे जोङो अलरेडि बेखौ स्टार्ट खालामनांगोन आसाम गभर्नमेन्टनि एसआइआरडि निफ्राय लानानै आइआइ निफ्राय लानानै गोबां फसंथान दङ बिथांमोना मदद खालामनो थाखाय रेडि जानानै दङ जोंनियावबो गोबां बेंकफोर दङ नाबार्डफोर दङ बिसोरबो हेल्प खालामनो हायो दा बिनि थाखायनो जोङो समखौ बारहोआलासिनो जे थाबैनो जों खामानिखौ स्टार्ट खालामोबा जोङो थाबैनो रिटार्नखौ मोनगोन एबा जोङो इनकामखौ मोनगोन गुबुन फारसेथिं जायफ्रा एसे एनै रां मोनबाय बे रांनि गेजेराव खावसेखौ बाहायनानै खावसेखौ जुदि जोङो साब्रै साबा सयजन सातजन लोगो नांनानै ज' खालामोबा हारसिङै आङो 2 लाख थाखा मोनगोन दङ आंनियाव किन्तु 10 जनजों लोगो नाङोबा जोंहा 20 लाख थाखा जायो 20 लाख थाखाखौ जुदि जों ज' खालामोबा गभर्नमेन्टनिफ्राय जों आरो 20 लाख थाखा मोननायाव गोरलै जायो माने 40 लाख थाखा जोङो बुथुमनो हायो 40 लाख थाखा बुथुमोबा जों जुदि दाउ फार्म बानायोबा बिराद गिदिर दाउ फार्म जागोन बियो अमा फार्म बानायोबाबो बिराद गिदिर अमा फार्म जागोन माबा मोनसे बेम्बो इन्डास्ट्रि औवानि इन्डास्ट्रि बानायोबा बेबो गिदिरानो जागोन दा बेबायदि माखासे प्रजेक्टआ दिनै गभर्नमेन्टआव एनि टाइम थायो स्टार्टआप प्रग्राम दा बिनि थाखाय नाथाय जोङो टीम बानायनांगोन हाग्रायाव थानाय समाव आन्दोलन खालामनाय समाव हारिनि थाखाय जोङो थैथां नांबाय थैनाय थांनायखौ जोङो गोसोआव लाखियाखिसै जेरैखि जाया हारिनि थाखाय दावगानांगौ दिनै मोजां खोथा जे मोनसे गोरोबथा जाबाय मोजाङैनो मोजां जिउखौ लानानै न'आव फैनो हाबाय बिमा बिफा बिब' बिनानाव थानो हाबाय नाथाय जोंनि दायित्वआ जोबाखै दाख्लै बावै जों हारिनि थाखाय दायित्व लादोंमोन दिनै जोङो समाजनि थाखाय फेमिलिनि थाखाय जों बयबो दायित्वखौ लानांगोन दा दायित्व लानोब्ला बोरै लानो आखाइ गोजायैथ' दायित्व लानो हाया दायित्व लानांगौबा जोङो गथ'फोरखौ फरायनो हानाय
न'नि मानसिफोरखौ नायनो हानाय जोंनि आखायाव माबा नङा माबा खाबु फैनांगोन आरो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय MA BA पास जानांगौ बिदि नङा दिनै गोबां खामानि मावग्रा मानसिफ्रा जायफोरनिखि इन्डास्ट्रि खुलिदों मोजां मोजां एन्टारप्रिनार जादों बिजनेस मावदों बै मानसिफ्रा बयबो MA BA पास जानाय मानसिफोर नङा बिसोरो लेखा रोङै मानसियानो बारा दाख्लै बावै टेक्सटाइल इन्डास्ट्रि नायनो थांदोंमोन जोङो सुरातआव दा बेवहाय सासे थाखो 3 फरायनायल' क्लास 3 ल' फरायनाय सासे मानसिया बेहा डायमन्डनि हिरानि इन्डास्ट्रि दङ जायनिखि माने प्राय 25 बोसोरसो मावनानै 25-30 बोसोराव 11,000 करोड़नि बिगोमा जादों बेयो दा बे मानसिया 31 तारिखआव जोंनियाव फैगोन जोंखौ बिथाङा गोबां बिथिङाव मदद खालामनो नागिरदों दा सासे थाखो 3 फरायनाय क्लास 3 पढ़ा एजन मानु माने 11,000 करोड़र मालिक হইছে হীরা ইন্ডাস্ট্রি ক্লাস 3 পড়া আৰু হিদিনা প্ৰাইম মিনিষ্টাৰে পদ্মশ্ৰী এৱাৰ্ড তেখেতক ঘোষণা কৰিছে ওহা 30 তাৰিখ 31 তাৰিখত তেখেতে আমাৰ তাত আহা কথা আমাক বহুত দিশত সহায় কৰিব বিচাৰিছে বডলেণ্ডৰ আমাৰ মানুহবিলাকক আমাৰ প্ৰাক্তন NDP কেডাৰ সকলক বিভিন্ন আঁচনিৰ দ্বাৰা তেখেতে আমাক সহায় কৰিব বিচাৰিছে তেনেকা বহুত মানুহ আছে আমাৰ যে যোনে আমাক সহায় কৰিব বিচাৰিছে दा बिनिखायनो दिनै जोंहा डिसिआबो स्किल मिशनाव स्किल आसाम स्किल मिशनाव खामानि मावदोंमोन एसपिआबो गावबो इन्जिनियार ग्रेजुवेट बिथाङाबो इन्जिनियार फरायना फैनाय दा जों बयबो माबा नङा माबा बयबो दायित्व लालायलायनो हायो नाथाय जोंहा मोनसे गेप जालाङोबा बियो उनाव रावहाबो लाब जानाय नङा जोङो सासेया सासेखौ दुसिलायनो हागोन नाथाय लाबा रावहाबो जानाय नङा दा नंखायनो दानि जि गभर्नमेन्टआ निखि मोनसे सोमावसारनायजों फैनाय आरो बे गभर्नमेन्टआव थानाय गासैबो मानसिफ्राबो मोनसे खस्थ' खालामनानै सोमावसारनाय बाथ्राफोरखौ मिथिजोबनाय दा सिगां जि गोरोन्थि जादों नैबे समाव गोदान मोनसे गोरोन्थि जानायखौ जोङो लुबैयाखै दा नंखायनो थाबैनो जोङो जोंनि जिखिनि जोंहा बेवहाय सेंग्राफोर दङ बिनि गेजेराव मोनसे मेपिं जागोन मेपिंआ जाहैबाय सोर मा मावनो गोसो जाय जि मावनो गोसो जों बे लाइनावनो ट्रेनिंखौबो खालामगोन आरो फाइनान्सियेल जिफोर लिंकेज बेंकनिफ्राय लन मोननांगौ ट्रेनिं मोननांगौ साबसिडि मोननांगौ जि मोननांगौ बेखौ जोङो लिंक खालामनानै जोङो मा खालामगोन बेबस्थाखौ खालामनाय जागोन आरो बेखौ जोङो क'क्राझारनिफ्रायनो जागायबाय आरो नैबे फेब्रुवारि दाननिफ्रायनो जोङो खामानिखौ सुरु खालामगोन आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो खमसे खम 7निफ्राय 10 जन बारग' NDBनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे टीम दानानै होनाय जागोन नैबे खामानिखौ मावनो थाखाय बेवहाय एसनिबो थागोन पिनिबो थागोन आरनिबो थागोन दैदेनगिरिफ्रा ज' थानानै जाहाथे बयखौबो नायलायलायनो हायो दा बेखौ आङो खावलायबाय जे दिनैनि समाव गोबां स्कप दङ जोङो पिक मिशन लादो पिक मिशनाव जोंहा अमा फिसिनायाव गोबां खामानि मावनो हायो जोंनियाव सानसेयाव जुदि 1.5 लाख 2 लाख किल' अमा नांगौबा प्रडाक्शनानो गैया दा बे हिसाबै जोङो अमायाव गोबां खामानि मावनो हायो बिनिफ्राय इन्डास्ट्रि औवानि गोबां इन्डास्ट्रि औवानिफ्राय धूपखाथि बानायनाय माबा बानायनाय बेफोरजोंनो मानसिफ्रा करोड़ कामायगासिनो दङ आरो बारा गिदिर नङा इन्डास्ट्रि मेसिना खोब बारा दामनि मेसिन नङा 90,000 1 लाख 1.5 लाख 2 लाखनि मेसिन बेजों न'आव माने 7 मानसि लाखिना दोनबाय मेसिना सालायबाय थाबाय औवाया माने ओंखारबाय थाबाय ट्राकआव जाबनानै हरबाय बेयो माने इभेन एक्सपोर्ट जायो बाहेराव थाङो धूप बानायनाय माने धूपखाथिफ्रा बाहेराव एक्सपोर्ट जायो दा गोबां मानसिफोर आंजों रायलायनो फैबाय थादों आं बिसोरखौ लाखिबाय थादों बिनिफ्राय बोरमा फिसिनाय दाउ फिसिनाय गोबां माने स्कपफोर फैदों आरो टेक्सटाइल इन्डास्ट्रियाव टेक्सटाइल माने हेन्डलुम आरो टेक्सटाइला आइजोफोरनिल' नङा बेखौ माने आं सुरातआवथ' नायबाय बेवहाय माने बांसिन हौवाफ्रानो खालामो मेसिननि टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बिथांमोननिया गासैबो मेसिननि गोजा मोनसे मेसिना 1.5 लाख 2 लाख 2.5 लाखआव माने पावारलुम मेसिनखौ मोनो दा बेवहाय सासे मानसियानो सानसेयाव जुदि गांब्रै 10 खान 20 खान जि बर'नो हायोबा जि गांसे जिनि दामा 1000 थाखा बियो माने गोबां फैसा खामायनो हायो आरो बेखौ एरिया वाइजआव सासे नङा 100 जना जुदि हेन्डलुमखौ खालामोब्ला जोङो बेजों दावगानो हायो आरो इन्दि जि नैबे इन्डिया एरिया बे जोंनियावल' एसियायाव मोजां जायो पुरा एसिया हादोरमायावनो जोंनियावल' मोजां जायो गुबुनाव जाया बे ओंखायनो देग्लाय बोसोराव जोङो 80 लाख केसेरु होनना बुङो बै मोनसे एम्फौआ जाग्रा बिफां दङ नङा बेखौ जोङो 80 लाख गायनो नागिरदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों जोङो 50 लाख माने बिफां फुलिनि नार्सारि बानायनो नागिरदों आरो सेरिकालचारजों जोङो 30 लाख मोननैजों 80 लाख माने बोसोरसेनि उनाव
80 लाख बिफां जों गायनो हायोबा जोङो गोबां मानसियानो एम्फौ फिसिनो हागोन आरो बे एम्फौ फिसिनाया आइजोफोरनिल' नङा जोंहा हौवाफ्राबो फिसिनो हागोन मानोना जोंनो फैसा नांगौ दिनै सुवालकुसियावबो गोबां हौवाफ्रा हेन्डलुम इन्डास्ट्रियाव खामानि मावो दा नैफोरबायदि मावनो हानाय जिनिसफोरखौ सायख'नानै जोङो थाबैनो मोनसे जोंनियाव मोनसे रिभलिउसन लाबोनो नागिरदों आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ लुबैदों जोंबो लुबैदों जाहाथे जोंनि मानसिफोरनि आखायाव थाबनो थाखाया फैनो हायो थाखा फैनांगौबा जों खामानि मावनांगोन आरो खामानि मावोबानो थाखा मोनगोन दा नैबे मोननै जिनिसजों लिंक दङ जोंहा सानसे नङा साननै नङा बोसोरसे बोसोरनै गाहाम समा ओरैनो थाङो बेखिनि समाव जि मावा मानो दिनै ड्रेगन उदालगुरियाव ड्रेगन फ्रुइट गायदों ड्रेगन फ्रुइटआ बिराद साहिदा दङ फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिया जोंनियाव फैनो नागिरदों दा जोंनियावबो मोनब्रै जायगायाव जों इन्डास्ट्रि प्रपज खालामदों साख्रिखौ मोना नङा मोनगोन क'क्राझाराव जोंहा रेल कस्ट फेक्टरिया थाबैनो जासिगोन सार्भे टार्भे जाजोब्बाय दिल्लीयाव थांबाय बे फैयोबा जोंहा थाबैनो जागोन HPCL-आव जोङो माखासे मानसिया साख्रि मोनगोन HPCL-नि मोनसे इन्डास्ट्रि जानो थांगासिनो दङ बेबायदि साख्रिखौ माखासेया मोना नङा मोनगोन आरो गुबुन गुबुन क्वालिफिकेसननि थाखाय मोनगोन नाथाय दायो गोबाङानो स्किल मानसि नागिरो जायफोर स्किलखा दा बे स्किलनि थाखाय जों रावबो लाजिनाङा बैसोनि खोथा गैया गोबाङानो कम्पिउटार सोलोंनांगौ स्किलखौ सोलोंनांगौ आरो गावबा गावनि जिउ दानायनि थाखाय बयबो मेन्टेलि रेडि जानांगौ दा बेवहाय हौवासा हिनजावसा होननाय खोथा नङा दा नंखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आं जास्ट बिगिनिं हिसाबै बेखिनिखौ बुंबाय आरो दिनै जास्ट बिगिनिंल' बिनि उनाव जोंहा बिनि दैदेनगिरिफ्रा मोनसे फर्मेट राननानै सोर मा मावनो गोसो बिखौ जुदायै माने माबा खालामगोन मा होनो सार्भे खालामगोन सार्भे खालामनायनि उनाव एकर्डिंलि जाय जि मावनो गोसो बेखौ एकर्डिंलि मोनसे ग्रुप बानायनानै जोङो जुदा जुदा ट्रेनिं होनाय लिंकेज खालामनाय गासैखौबो खालामनाय जागोन आङो बेखिनि खोथाखौ बुंबाय दा बेवहाय आं खावलायदों जोंनि EM-फ्राबो बुंगोन आरो जोंहा DC-आबो बुंगोन एसे बयबो शर्ट সবে কব যে আমার মূল উদ্দেশ্যটো হৈছে যিখিনিয়ে চাকৰি পাব যিখিনি মানে বেলেগ কাম কৰিবলৈ পাৰিব যিখিনি ৰৈ যাব তেখেতসকলৰ ফেমিলিটো এটা ডিগনিটি মান সন্মান লৈ ভালকে যাতে জীয়াই থাকিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমাৰ তাত ইমান সুবিধা আছে এই সুবিধাখিনি অতি শীঘ্ৰে দিব লাগে মই আগতে SP ডাঙৰীয়াৰ আগত অলপ আগতে কথা পাতিছো যে আমি যদি 25 জন মানুহ ভাগাই লওঁ কাম কৰাৰ কাৰণে মোৰ লগত 25 জন থাকিব DCৰ লগত 25 জন থাকিব SPৰ লগত 25 জন মানে আমাৰ EM-ৰ লগত MCL-ৰ সবে যদি আমি দায়িত্ব লওঁ ট্ৰেনিং লিংকেজ বিলাক কৰি দিয়াৰ কাৰণে অতি শীঘ্ৰে কম দিনৰ ভিতৰতে সবে এবজৰ্ব হৈ যাব আৰু সবৰ হাততো পইচা আহিব তেতিয়া ফেমিলিটো ভালকে চলিব সব কাম ভালকে চলিব তো এইখিনি কাম কৰিব লাগে আৰু কি চৰকাৰী সুবিধা আছে হেতু আমাৰ সকলো অলপ ক'ব পাৰিব তো মই দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই आं बारा गोलाव बुंनो सानाखै जे जोङो रायलायनाया कन्टिन्यू जालांबाय थासिगोन ट्रेनिंफोरखौ जों कन्टिन्यू खालामलांबाय थागोन दा बेवहाय खालि मोनसे पजिटिभ माइन्ड लानानै जाहाथे बयबो दावगाबोयो आं बेखौ खावलायबाय दिनै क'क्राझाराव आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टनि अफिसारफोरा गासिबो फैनानै दङ जोंहा माखासे PHC CHC डाक्टार नांगौ मा नांगौ बिनि रायलायनाया सोलिगासिनो दङ दा बिखौ आं गारनानै फैदों दा बिथांमोनाबो सम गैया दिनैनि समखौनो होदों दा नंखायनो आं बेवहाय बाहागो लाहैफिनगोन नाथाय जोंनि नरेन बसुमतारी सेक्रेटारि EM बिथांमोना जोबजासे थागोन दा बेवहाय जोङो सावरायनायखौ कन्टिन्यू खालामनांगौ दिनै बिगिनिंल' बिनि उनाव जोङो कुइकलि माने उइदिन मार्च जोङो गासैबो खामानिखौ कमप्लिट खालामनानै नेक्स्ट आसाम गभर्नमेन्टनि बाजेट सेसननि सिगां जोङो गासैखौबो रेडि खालामनानै बाजेट सेसननि उननिफ्रायनो जाहाथे जोङो खामानिखौ मावनो हायो आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो जोबोद पजिटिभ जायखिजाया खामानि जोंसो होनो हायाखै प्रप'जेलफोरखौ जोङो नोंथांमोनजों रायलायनानै गाबोन प्रप'जेलखौ बानायना होनाय लोगोनो भारत सरकारा बे प्रप'जेलखौ पास खालामनो थाखाय रेडि जाना दङ जि स्किलनि थाखायनो जाया मानो जि ट्रेनिंनि थाखायनो जाया मानो आरो बर्डार एरिया डेभेलपमेन्टनिबो प्रजेक्ट आহে আমাৰ তাত নহয় তো যিকিনক এটা স্কিমত আমি এবজৰ্ব কৰিব পাৰো মই এইখিনি কথাই ক'লো ধন্যবাদ জনাইছো আৰু সকলো যাহাতে এটা পজিটিভ মাইন্ড লৈ আমি আগবাঢ়ি যাব পাৰো মই এইখিনি কথা কৈ মই বক্তব্য সামৰিছো ধন্যবাদ